गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आखायाव लादों आदा दिलिप नार्जारि। आखाइ खबदो। आखाइ खबनानै होनांगौ, आखाइ खबनाया बन्द' जानो नाङा रायजोफोर। फाग्लाथार माथो नों मानसिया, ओइ फाग्लाथार, देनजार फाग्लालै फाग्ला। आं नोंनि बिनानावखौ लाबोआ, आं नोंनि बिनानावखौ लायनायबासो नों बुंनो हागौमोन फाग्ला। ओइ फाग्ला फाग्ला। ओइ, गावनि बिनानावखौ लायगोन बायदि मानसि बोरायलाय। नोंनि बिनानावखौ नाङाब्रा आं फाग्ला। गोजोन्थों। जियानो जा, गासिबो थिगैनो दंना? हाजो गाखोनानै माबायदि मोनखो? सोरहाबा सोरहाबा हान्थुआ दै दोलादो नामा? दोलायाखै? दोलादो। जियानो जा, गोजोननाय मोनदों। ओइ फाग्ला, इदि होननांला दै। आं हाबा जायाखै दै, फैलायासो जादों। आं गथायैनो दं। फाग्लाथारलै नों मानसिया। आं हाबा जायाखै रायजो नोंथांमोन, फैलायासो जाबाय। जेराव थाङो बेयावनो आंखौ फैलाया बुङो, मेन्देलाया हाबा जाबाय दै, आंसो जायाखै होननानै। मालाय हिनजावफोरखौ खाफालाव सिन्दुर नुबानो हाबा जाबाय होननानै सिनायो, जोंखौलाय मायाव सिनायगोन? मायाव सिनायगोन? ओइ फाग्ला। डिस्टार्ब जायो, डिस्टार्ब। ओइ, गोबावद्राय जाबाय दे, जायगाव। आंखौ मायाव सिनायगोन? हौवाफोरखौ मायाव सिनायो हाबा जादों? सिनायो गामसा गाननायाव। गामसा गाननायाव? फाग्ला, गामसा गानबानो हाबा जानाय सिनायो नामा? सिनाया। मोखांनि दब्रै दब्रायावलै। दा बेखौनो फैला बिथाङा चान्स लाबाय थायो सानै साथाम लानो थाखाय। दा बेखायनो दाखालि बावै क'क्राझाराव आइजो आफादफोरा मोनसे मिटिं खालामदों। हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खोमाखौ फारसे ख्ला खालामना, खोमा फारसे गैला, माने हाबा जाबाय। नाथाय सिख्लाफोरा बुस्थुखौ बारा मोजां मोनाखै। रहाय बिसोरथ' मालाय हाबा जाबाय, जों हाबा जायाखै, बे खोमा फारसे गैयिजों थाहैसै। खोमा गैयिजों उन्दुजाबबा माबायदि नुगोन? फाग्ला। दाना बेखायनो सिख्लाफोरा बेखौ बारा मोजां नुवाखै। गैयाथाय गैया, गन्थं बिजौखौ ख्ला खालामदों। गन्थं बिजौ गैला माने हाबा जाबाय, बेखौबो सिख्लाफोरा मोजां मोनाखै। जोबथारनायाव चिरांनिफ्राय सासे आइजोआ होनबाय, गैयाथाय गैया, खर'खौनो थख्लाख्ला थख्लाख्ला जाबाय माने हाबा जाबाय। दाना बेखौबो सिख्लाफोरा बारा मोजां मोनाखै। माने खायसे खायसे हौवाफोर दंना, ओइफोर ओइ फंबाय बायदि गोसोम लेनदायदाय, हाथाय ओरैजाय फैलाय। दाना बिसोरजों मोनायाव उन्दुजाबबा माबायदि नुगोन हिनजावफोरा? आंखौ जा, आंखौ जा, बेबो जानाय नङाहाय होननानै सिख्लाफोरखौ बेखौबो बन्द'। दा सिख्लाफोरा मोनसे आयदा खालामदों, हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरखौ गामसा गोजा गानहोनांगौनो। गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय। थिग दंना? खनसे आखाइ खबना हो थिग दंबा। थिग गोथांसो, गोजायासो हाबा जाबाय। दा फैलाया बिराद स्टेन्डार्डआव जना दंबाय दंना, हाबा जाबाय। दाना फिसालायाबो गेदेरथार। दाना दाख्लि बावै बै बरमायाव फरायनो दोनहरोलै फिसालाखौ। ओमफ्राय फिसालाया दा न'आव दंफैयो लाजिनानै। दा मोनसे घटना जादों, माने फैला बिथाङा आंखौ बुंबाय, गैलालै नोंथां, आंना फिसालाया फरायलानो लाजिबायनो जाबाय। हाब, माखौ लाजिदोलै ओरै जाहैबाय। माने गावनि लोगोफोरा बे बिराद एदावबाय थायो जाहैबाय। दाना बे एदावबाय थानायखौनो लाजिनानै दा फैफिनबाय। दाना माबायदि एदावो, ओरै खोन्थि जाहैबाय। माने बिदि खालामनाय माने फैला होननाय जादों, फैला। बिराद लाजिबाय फिसालाया। ओमफ्राय आरो खायसे खायसे ओरै एदावो जाहैबाय, फै फै ला ला होननाय जादों, फै। दाना फिसालाया लाजिबाय, लाजिनानै न'आव दंफैयो। ओमफ्राय आंनो बाथ्राखौ बुंबाय। माबोरै जागोनलै घटनाया? दाना आं बाथ्राखौ बुजायदों आरो बिनो, मोनसे खामानि माव, दाना बैनि फिसालाफोरा बैनि बिफानिफोरा मा मा मुं बिनिखौ सोंनानै लाबो होनना लाबोदों। दाना बेखौबो बिराद मोजाङै सिखायना हरबाय आं बै फैलानि फिसालानो। दाना सासेखौ खोन्थिबाय, ओरै खोन्थिबाय। दाना बि माने मा होननाय जायो, सासे लोगोनि बिफानि नामा हुलाबारि। हाब साला सुवारालाय आंनि आफानि नामखौलाय माबोरै मिथिखोलै जाहैबाय। दाना सासेखौ खोन्थाबाय ओरै, सासेखौ खोन्थिबाय ओरैजाय। दाना बि माने गेददा होननाय जायो, बिनि बिफानि नामा गेददा। सुवारालाय आंनि आफानि नामखौलाय माबोरै मिथिखोलै ओरैजाय। दा बिनिफ्रायनो सासे आरो खोन्थाबाय, सासेखौ खोन्थियो ओरैजाय। माने बिनि बिफानि नामा सुबास, सुबास बास सुबास। साला बेलाय आंनि आफानि नामखौलाय बोरै मिथिखोलै होननानै फैलानि फिसालाखौ दा एदावनो लाजिग्रा जाबाय, दा एदावला। बिनि उनावसो दा आराम फरायनो हाफिनबाय। बेखौनो बिथाङा आरो हाबा जायाखै हाबा जायाखै बुंना लाबाय थायो। जियानो जा, आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि। बेवहाय दोंसे मेथाइ खननो गोसो जादों, दामग्रा देग्राफोराबो जायाखैनो। आंनो दामग्रा देग्रा नांलायालै। ओरै खनदो ओरैनो। होद फाग्ला सिथारबाय। देनजारलै नों मानसिया। जा बिथां फैलायानो लिरदों मेथाइखौ, ओमफ्राय गारांखौबो फैलायानो होदों। हालौ ओइ फुलिखौ मारै फुलिखौ मासि फाग्लालै मानसिया। अ इक' मारै इक' मारै इक' फुलिखौ मारै हालौ हालौ ओइ उननिया खोनाहैदों ना? ओइ दासो जादों। मेथाइखौ जा बिथां फैला बरगयारा लिरदों, गारांखौबो बिथाङानो होदों। दामग्रा देग्रा नांलायालै। हेलौ बिग्राय ब्रह्मनि नांगौ ना गौतमनि नांगौ? बिग्राय नाङालै। आं दिनै गोदान मेथाइ खोनासंगोन, रावबो खनफेरि, जाय मेथाइखौ नोंथांमोना खोनाफेराखै, खोनाफेरिखौनो होनसै। मेथाइखौ फैला सुजुदों, गारांखौबो बिथांनो होदों। नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरद'? खोनाफेरि होनबाय नालाय खोनाफेरि होनबाय, खोनाफेरनायबासो खोनाफेरनाय होबायमोन। जियानो जा रायजो नोंथांमोन, जाबायना? जाबाय। माने गोबां आर्टिस्ट दं नालाय समखौबो बारा होनो हाया। होद फाग्ला नों। दे जाबाय। ओइ दसे गोसोम जियानो जा रायजो नोंथांमोन, नोंथांमोनजों लोगो मोनलायनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बोसोरफ्रोमबो लोगो मोनलायबाय थाथों, लोगो मोनलायबाय थागोन। आं दाना मोनसे अरिजिनेल घटना बुंनो नागिरदों। गोदो बेफोरबायदि न' गैयामोनलै, बेयाव न'खरसे न'खरनैल' मानसि दंमोन बै समाव। फाग्ला र', बेयाव सासे नांगोल जोंख्लाबनाय मानसि दंमोन, नांगोल जोंख्लाबनाय। दाना बै समाव इंराजफोराथ' गेजेर गेजेर फैबाय थायोमोन। ओमफ्राय बे नांगोल जोंख्लाबनाया आबाद मावोमोन। दाना सानसेखालि बियो हालेवनो होननानै हालेवलांदोंमोन, फुङाव थांदोंमोन। दाना फुङावनो थांनायाव बियो मोनसे बेसाद नुदों, गोजों बेसाद। मा बेसादलै बेलाय होननाय, ओरै नायनानै नायबाय, गावखौ खावब्ला नुदों बियो। मा बेसादखौ गावखौ खावब्ला नुयो? आयना। थारमाने इंराजफोरनि थुख्रासे गावनाय दंमोन आयना। दाना नुबाय, बिथ' माब्लाबाबो आयना नुफेराखैना। दाना नुबाय, बाब। बेलाय माथो आफासोलै। गावनि महरा माने बिफाजों एखेथार, बेलाय माथो आफासोलै होनना बया गाबबाय बियो। गाव जेसेबां गाबदों एबा जेसेबां गाबफादों, आफा नोंखौ थैनायनि उनाव दिनैसो लोगो मोनदों। बया गाबदों, गाव जेसेबां गाबदों आयनाया बेसेबां गाबफादों, आफा आं नोंखौ न'आव लांना दोनहैगोन ओरै जाहैबाय। दाना बे आयनाखौ न'आव लांना दोनहैबाय। दाना गेजेर गेजेर नायो गाबो, गेजेर गेजेर नायो गाबो। दानाथ' सानसेखालि हिनजावा नुसनगारबायलै, बे फाग्लायालाय माखौ नायनानै गाबबाय थायो, मा बुस्थु दं बेयावलाय होननानै नायहैबाय। खावब्ला गावखौ नुबाय, बेबोथ' आयना नुफेराखैना। आयौ, एसेबां मोजां हिनजाव, बेखौसो नायनानै गाबबाय थायो फाग्लाया, बेखौनो हाबा लागोन र' नोंखौ जायो। दाना बे फाख्रि बिफां सिङाव सासे फुजारि बाबा थायो। दाना बाबानाव थांबाय, नै बाबा, जाहाना हौवाया सासे हिनजाव खनायाव दोनफैदो, बेखौ नायनानै गाबबाय थायो, माबा मोनसे खालामना हो जाहैबाय। र' आं थांनि हो जाहैबाय। नायबाय, थांबाय, लाबो हिनजावखौ जाहैबाय। आयनाखौ होफैबाय। बाबाजियाबोथ' आयना नुफेराखैना। आखालाव मानसि लद्रा लद्रि जालायना दंलाय खानाया, बेखौथ' आं हानाय नङालै होनना खिबाव खिलाना ब्लक। देनजार हिनजाव। बिनि उनाव बै गामिखौ आयना होननासो मिथियो। मा गामि होनना मिथियो? दा आयना होननासो मिथिगौ, दासो बेलेग जाबाय खोमालै। अरिजिनेललाय आं थगाया, फैलायासो थगायो, बारा बिसास खालाम फैला। देनजार खेफ्रा दै, दंना गैलालै मानसिया। फिसाला सासे दं, फिसाजो सासे दं। दा नोंथांमोना बिसोराव थांफा खामफ्लायावसो जिरायनांगौ, मानो बिहामजोनिफ्राय सफा सेट मोनगोन होननानै नेबाय दं। मोनगोन ना मोना बिसासानो गैया, नेबाय दा बया खेफ्रा मानसिया। फिसाजोनो माबायदि हरो नायगोन र', नेबाय थायो। जियानो जा रायजो नोंथांमोन, दाख्लि पुर्निमायाव मोनसे अरिजिनेल घटना जादों, घटनाखौ खोन्थानि। दाना माहाजोन बोरायजों माहाजोन बुरैजों रायलायदों, हा जाहालाय दिनै मा ओंख्रि जाबावनो हर जाहैबाय। हाय मा दं, बै रुवाथिखौ लिंहर जाहैबाय। रुवाथिया फैबाय, मानो लिंहरदोंमोन आबै जाबाय। आबौ नै आबै, बै दुलियाव सोनानै दोननाय जोगोनारखौ थाइसे लाना फैयो जाहैबाय। हायोबा देन्था गैयिखौ नायना लाबो, आरो हायोबा एसे एब्रब एब्राबखौ लाबो, थाब सेवो बेबायदि होनना थांबाय। बे समाव सासे दुलियाव माइ खावगासिनो, बस्थायाव सोगासिनो। दाथ' बाथ्राखौ खोनाबायलै, खारखुमानोबो हास्लाबला। रुवाथिया थांबाय, सिखावा आरो गावखौनो एकदम गामसाखौ ओरै खोबना ख्लोब ओरै खेथें जोगोनारजों समान जानानै थाबाय ओरैजाय। ओमफ्राय थांनानै एकदम सिखावा ओरै जोगोनारखौ ओरै नारबाय, सिखावनि थाफ्लियावसो बिलिर। आयु माथो जोगोनारालाय बिल बिलसे, माहाजोना एसे एब्रब एब्राबसो लांनो होदों आरो ओरै बिलिरबाय, आरो आगदानि थाफ्लियाव ग्रोब दांबाय। आयु माथो बिबो बेल बेलसो जाबाय। हा देन्थायालाय बहा थाखोसो होननो बिराद देन्थाखौ नागिरनायाव नागिरनायावनो खिबाव ग्रोब दांफ्लांखाबाय। मानसिनि खिबुआथ' जोगोनार देन्थाखौ लुनाय जेखेना। आयु मा लेफे लेफेसो माथो सेवमारबाय होनना नारनायाव नारनायाव ब्र हाबगारगारबायलै। ओरै बख'ना मोनामसुबाय गेसाव। जाजानाय नोंलाहाय होननानै लायालासे। अरिजिनेल थारलाय घटनाया, फैलायासो थगाया आं थगाया, अरिजिनेलथार जाबायना जाथ'बाय। दामा दामि दंथारबावोलै आर्टिस्ट। आदसा थिग दं। जों गामियाव सासे माबा दंमोनलै, सेंग्रायैनो मर्दादा, देनजार गोजौ गिदिर, बुनो होनबा सयबारसो बुखांबाय, नोंखौ बुगोन होनबा सयबारसो बुखांबायानो, जोगोन होनबा सयबारसो जोखांबाय, ओरैबायदि देनजारखा। दाना बिमा बिफायाबो गिबाय, बेखौ न'आव दोनबाय थाबा थिग जानाय नंलाहाय होननानै पान्जाबाव गारि सालायनो हरबाय। ड्राइभार जाहैबाय पान्जाबाव। थांबाय, थांनानै मानसिया एसे मोजांबो जाहैबाय, न'आव फैफिनबाय। न'आव फैफिननानै साननै थानाय न'आव आरो आखला बेनो जाफिनबाय। बुनो मान बुयो, जोनो होनबा 10 बारसो जोखांबाय। दाना बिदि खालामबाय थाबा जानाय नंला होननानै बिमा बिफाया हाबा होबाय। हाबा होबाय, ओमफ्राय हाबा होनानै मथा मथि मास मोननैसोनि उनाव ब्लद थांफिनबाय। बे पान्जाबाव थांबाय, थांनानै मथा मथि 8 माससो थाहैदों बे पान्जाबाव। 8 मासोनि उनाव मा जाखो, मानसिया बुनो हमदों, उदैयाबो ओरै बुबाय, देहाया गाज्रि जाबाय। न'आव फैफिनबाय बियो। ओमफ्राय न'आव फैफिननानै न'आव खोन्थानानै लाबाय, आंहा ओरै बेमार जादों जाबाय। दाना गामिनि फार्मासि थांबाय। गामिनि फार्मासिया नायनानै बुंबाय, "हेद, नोंखौ ओरैनो डाइरेक्ट बेमारखौ हमनो हायाखैलै, नों मोनसे खामानि माव, गाबोन फुङावनो नोंनि पेसाबखौ एसे लाना फैयो" जाहैबाय। बेनि उनाव बियो फुङावनो पेसाबखौ, मोनायावनो पेसाबखौ फुङाव लानानै न'आव आराम दोनबाय बथलाव। दाना सिखारबाय हिनजावा, सिखारनानै न' सिबबाय। न' सिबनायावनो पेसाबा ज्राव गोलैबाय। दाथ' घटनाया बोरैबा जाबायना, बोरैबा जुदि इयो हिनजावखौ बुनो होनबा 10 बारसो बुखागोन। ओंखायनो हिनजावा मा खालामबाय, बारिखै थांनानै गावनिखौनो आराम दोनफैबाय। होमबासो उन्दुनो हाबाय हिनजावा। दाना आराम मोखां सुबाय, दुगैबाय, दुगैनानै बथलखौ लाना थांबाय, डाक्टरनाव हैबाय। डाक्टरनाव हैबाथ' लेबरेटरियाव नायबाय, नायबाथ' बिखमसो होननानै। हाब, नों मानसिया लामा सामा उन्दुबायोमोन नामालै जाबाय। ओमफ्राय मा जाखो मानोथ' बुस्थुआ बोरैबा जाना दं, मा बोरैबा जाखोब्रा, थब्लं बुङो जाहैबाय। नोंनाथ' गोरबोआव 9 मासनि दं जाहैबाय। दाना बया लाजिबाय बियो, सिजारिंबो जाथावा, नरमेलबो जाथावा, मा खालामबावनाया गाहाम जागोनलै। एकदम बारिजों फैनानै गावसानि थाइजौआव हेन्दां फासि नांनानै थैगारजाबाय। बेखायनो आं बेयाव थानाय जेसेबां हाबा जानाय दं, आं बिथांमोनखौ बुंगोन, हौवाजों हिनजावजों अनलायनानै जानांगौ, गोसोनि बाथ्राफोरखौ बुंलायनो हानांगौ, नङाबा गोरोन्थियाव बेफोरबायदि जायो। आंथ' हाबा जाफेराखै दिसुन, हाबा जाबासो गम मोनगोन। जियानो जा, गोजोननाय थाबाय। दोंसे खनसै आंबो।